आथिखालाव गोबां ससियेल मिडियायाव बिदिनो UPPL आरो बिपिजों गोबां दान्थे बिदान्थे जाबाय थायो बिनि सायाव मा फोरमायगोन? दान्थे बिदान्थेयाथ' जाखागोन इलेक्सन फैनाय लोगो लोगो दान्थे बिदान्थेया जायो खालि आं बेखौल' खावलायगोन कि दान्थे बिदान्थेया खोब गाज्रि लेभेलाव थांनो नाङा आरो सासेया सासेनि फारसे खिथेर होखारलायनाय बा गाज्रि सानलायनाय बिसिम थांनो नाङा। गणतन्त्रआव सुबुं दारा खान्थियाव जुक्तिया जाखायो जुक्तिजोंनो जों समाजखौ दानांगौ दा नंखायनो राजखान्थियावल' नङा गुबुन गुबुन इस्युआव आयदायावबो दान्थे बिदान्थे एबा जुक्तिफ्रा जानांगौ बियो समाजखौ मोनसे गोथों लामाजों आगान सुरनायाव मदद होयो। दा बिसायख'थि फैयोब्ला एखमबा जोंनि जायगाफ्राव एसे गाज्रि थासारि जानायखौ नुदों आरो बावैसो कसुगाव समस्तियाव BPF हान्जानिफ्राय मोननै मोनथामसो गाज्रि जाथाय बिथांमोना मावदों दा बेखौ आङो दुखु फोरमायो आरो इयुनाव जाहाथे बिथांमोना बेखौ मावा मानोना बेबायदि गोबाव सम जाबाय समाजाव बेबायदि गाज्रि थासारि लाबोनानै जोङो समाजखौ आवगायलांनो हाया ओंखायनो मोजां थासारिनि गेजेरजोंनो गावबा गावनि खोथाफोरखौ रायजो राजाफोरनो बुंलायलायनानै राजखान्थि खालामोबा मोजां जोङो बेखौनो हास्थायो। दाखालि बे खोमा बुसिलायनाय जादों बिनि सायाव सरकारनि सायाव माबा मोनसे जों सरकारखौ एक्सन लानांगोन होनना दाबि दैखांदों थाबैनो एक्सन लानांगोन बिनि सायाव मानोना रावहाबो बेबायदि खोमा बुसिलायनाय बा फिजिकेल एसाल्ट खालामनायनि रावहाबो अधिकार गैया। सुबुं दारा खान्थियाव बयहाबो गावबा गावनि नोजोरजों गावबा गावनि हास्थायनायजों जायखिजाया दोलोआवनो थांना खामानि मावहैनो हायो दा बेवहाय सोरबा सासेया बिराद दादागिरि खालामनानै सोरखौबा गावनि बायदि सामलायनो नागिरनाया बेयो दुखुनांथाव खोथा आरो BPFखौ ओरैबाबो रायजो राजाफ्रा सायख'नाय नंखाला थांनाय 17 बोसोराव बिथांमोना रायजो राजानो जेबो मावनानै होनो हायाखै थगायदों रायजो राजाफोरखौ थगायनानै गावसोरा EM GM जादों MLA मन्त्रि जादों खिन्थु रायजो राजाफोरखौ जे अननांगो नायनांगो बे खामानिखौ बिथांमोना मावफुङाखै दा नंखायनो BPFआ बै समाव गिनानै एबा समखिनानै जेबो लाब गैया नैबे खेबाव BPFनि सरकारा फैफिनला बेयो रोखा जाबाय। UPPLआ जुदि सरकार फैयोबा लाइमोनफोरनि थाखाय नोंथांमोना मा खामानि मावगोन फोरमायगोन? गुबैयै जों लाइमोनफोरनि थाखायनो खामानि मावगोन बे रोखा सोलोंथाइ बिथिङाव जौगानाय लाइमोनफोरनि जायफोर मेट्रिक हायार सेकेन्डारि पास जानानै दङ डिग्री पास जानानै बिसिनि थाखाय बायदिसिना खामानि बरननाय आरो जायफोरा ड्रप आउट जानानै दङ हाजार बिसिनि थाखायबो थांना थानायनि राहा लामा बरननायानो जोंनि गुबै थांखि सोलोंथाइनि गासैबो जेंनाखौ फोजोबनायानो जोंनि थांखि आरो बेजों लोगोसे हारिनि राव थुनलाइ हारिमु जौगानायनि थाखाय जेसेबां खामानि मावनांगौ बेखौ जोङो मावगोन। 21 जिथाइनि जि मुगा बेवहाय हारिया जाहाथे मुलुगाव जेरैखि जाया मोनसे जौगासार हारि हिसाबै गसंथानो हायो बेनि थाखाय UPPL दोलोनिफ्राय जोङो गासैबो बिथिङाव जौगानायनि खामानिखौ मावगोन। बावैसो BTRनि मोनसे एकर्डनि जाफुंनो थाखाय बेयाव सर्बानन्द सनाल बिथांजों रायलायदोंमोन बेयाव मा चिफ मिनिस्टारजों जोंनि जि सावरायनाय बियो मोजां मोनसे जादों बेवहाय बिथाङा जोंनो खोथा होदों BTR एकर्डआव जायफोर दफा लिरनाय दङ बेखौ थाबैनो मावफुंनायनि राहा लागोन 1 नाम्बाराव आरो 2 नाम्बाराव NDPनि जायफोर जोहोलावफोर बिथांमोननि रिहेबिलिटेसन आरो मार्टियारफोरनो बिथांमोना जि अनसुंथाइ होनांगौ बेखौ होनायनि बेबस्थाखौ थाबैनो खालामगोन होननानै चिफ मिनिस्टारा जोंनो खोथा होदों आरो जों नारसिनदों कि बे BTR एकर्डआ थाबैनो जाफुंसार महर मोननांगौ अब्लासो जोंनि ओनसोलाव गोजोन आरो जौगानाया फैगोन दा बेखौ जेरैखि जाया मावफुंनांगौ होननानै जोङो सरकारखौ नारसिनदों। BTC इलेक्सना माब्ला जागोन होननानै फोरमायगोन? आं बेखौ बुंस' हानाय नङा मानोना बेयो इलेक्सन कमिसननि सायाव सोनारगोन आरो सरकारा नोजोर होदों कि COVID-19आ बेसेबां खमायखो एबा बारायखो दा सरकारा जुदि सानोब्ला कि बेयो मेनेजेबल जाबाय अब्ला बिसोरो इलेक्सनखौ बिथांमोना खालामगोन आरो बिनि थाखायनो जोङो बेखौ लानानै जों जेबो सानाखै जेब्लायनो इलेक्सन जायो अब्लानो जोङो बेवहाय बाहागो लानो थाखाय जों थियारि जानानै दङ।